खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। लक निर्माण दिबसखौ लोब्बा लानानै रायजो सरकारनि सा 6 अफिसारनो कर्मश्री बान्था। हा हुनि खाजनानि मासुला बारायगोन, गामि नोगोरनि हानि थाखोखौबो सोलायगोन। रायजोआव जापानिज एनकेफेलाइटिसआ गिख्रंथाव महर लादों। बजरं दलआ हाथियारनि फोरोंथाय होनायजों लोब्बा लानानै आरोबाव सासे सुबुंखौ हमदों। क'क्राझार मागुरमारियाव मब लिन्चिं, मरेल पुलिसनि इनाय आखु। राहुल गान्धीआ लकसभा मासिखौ मोनफिनगोन। जम्मु काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव थिउरियाजों इनकाउन्टार। बिजनी बान्दब गोजौसिन गेजेर फरायसालिनि हिराथि मायथाइ खुंनो खुंफुं आफाद दाजाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै लोकप्रिय गपिनाथ बरदलैनि 73थि थैनाय सान। आसामनि गिबि मन्त्रि गपिनाथ बरदलैनि 73थि थैनाय सानखौ लोब्बा लानानै रायजो सरकारनि बानजायनायाव श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव लक कल्याण दिवस फालिदों। बे हाबाफारियावनो आसाम सरकारनि सा 6 अफिसारफोरनो जर'खायै कर्मश्री बान्था गथायनाय जायो। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सा 6 अफिसारफोरनो कर्मश्री बान्था होदों। आसाम सरकारनिफ्राय कर्मश्री बान्था आवथायनो हानाय अफिसारफोरा जादों एस.एस. पुलक महन्त, एस.एस. अनामिका तिवारी, बिडिअ रन्जित कुमार बुरगहाइ, आइ.एस. मासान्दा मैगडालिन पार्टिन, आइ.एफ.एस. तेजस मरिचामी आरो आइ.एस. सुमित सातावान। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला एस.एस. पुलक महन्तनो आमार माजुलि बिथांखिनि थाखाय, एस.एस. अनामिका तिवारीनो इज अफ डुइं बिजनेसनि थाखाय, बिडिअ रन्जित कुमार बुरगहाइनो मडेल हाउसिं कलनि बिथांखिनि थाखाय आसाम सरकारा कर्मश्री बान्था होदों। बेबायदिनो आइ.एस. मासान्दा मैगडालिन पार्टिनो कृषक बन्धन बिथांखिनि थाखाय, आइ.एफ.एस. तेजस मरिचामीनो बराइल वाइल्ड लाइफ सेंक्सुरियाव इको टुरिज्मखौ जौगाखांहोनायनि थाखाय आरो आइ.एस. सुमित सातावाननो गार्बेज डिस्प'जल एबा दाखोर दालाफोरखौ फोजोबस्रांनायनि सायाव राहा लानायनि थाखाय आसाम सरकारा कर्मश्री बान्थाजों मान बावदों। मख'नो गोनांदि बे बान्थाखौ होनायनि जुनै सोरखारि मावफारियाफोरनि गेजेराव खामानि मावनायाव दिन्थिफुंनाया बांसिनगोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि बिबुंथियाव बुंदों। कलाक्षेत्रआव गपिनाथ बरदलैनि 73थि थैनाय सानखौ लोब्बा लानानै खुंनाय लक कल्याण दिबसआव गोबांसा मावख'गिरि आरो मावफारियाफोरनोबो रायजोआरि आरो जिल्लायारि थाखोनि लक सेवा बान्थाफोरखौबो होनाय जायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। आसामनि नोगोर आरो गामि ओनसोलनि हा हुनि थाखो सोलायफिननाय जासिगोन। रायजो सरकारा बे थांखिखौ लादों। दानिफ्राय गामि नोगोरनि हाखौ आबाद, दारिमिनारि आरो फालांगियारि बे मोनथाम बाहागोआव बोखावनाय जागोन। बेनि अनगायैबो सिगांनि गोजाम मुं परिङतली, बाउतली, सालितली, साहितलीनि मुंखौबो सोलायनाय जागोन होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि सोरखारनि बे बिथांखिनि उनाव हा हुनि खाजनानि मासुलखौबो गोदानै थि खालामगोन, जेराव रायजोआव हा हुनि खाजनानि मासुलाबो बांबावगोन। बबेखानि हाखौ माबायदियै बाहायदों बेनि सायाव हानि थाखो राननाया सोनारगोन। सिगाङाव आबाद फोथारखौ सालथली, लाहिथली, न' बां लुनायखौ बस्ती, आबाजिक स्टान से-2 थाखोआव बोखावनाय जादोंमोन। दानि गोदान बिथांखि बायदियै रायजो सरकारा गामि नोगोरनि हाखौ मोनब्रै बाहागोआव बोखावनायजों लोगोसे सिगांनि मुंखौबो सोलायगोन होननानै खौरां मोनदों। मख'नो गोनांदि हानि बाहायनायखौ सोलायोब्ला हानि थाखोखौबो सोलायनो गोनां जायो। दानिफ्राय रायजो सरकारा हानि बाहायनायखौ नायनानै हानि थाखोखौ गोदानै सोलायनाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। रायजोआव जापानिज एनकेफेलाइटिसनि गिख्रंथाव थासारि। मिथिनो हानाय बायदिब्ला जरहाट जिल्लायाव गिख्रंथाव जापानिज एनकेफेलाइटिसनि गाग्लोबनायाव सा 5 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे सा 90निबो बांसिन सुबुंफ्रा देहा फाहामसालियाव फाहामथाय लानांगासिनो।
बेनि अनगायैबो आनजाद नायनो थाखाय 219निबो बांसिन सुबुंनिफ्राय थै लानाय जादों। शिबसागर जिल्लायावबो जापानिज एनकेफ्लाइटिसनि गिख्रंथाव गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों। शिबसागर जिल्लायाव दासिम जापानिज एनकेफ्लाइटिसनि गाग्लोबनायाव 3 सुबुंनि जिउ गोमाबाय आरो 19 सुबुंफोरा देहा फाहामसालियाव दङ। रिपर्ट बायदिब्ला जापानिज एनकेफ्लाइटिसजों गाग्लोबजानाय बेरामिनि बिबाङा 48सिम बांबाय। दिमौ सावस्रि खोन्दोआवबो 8, गेलेखियाव 5, केलुवायाव 5, मरा बाजारावबो 2 जापानिज एनकेफ्लाइटिस बेरामि दङ। मख'नो गोनांदि आफां आसामनि माखासे जिल्लायावबो जापानिज एनकेफ्लाइटिसजों गाग्लोबजानाय बेरामिनि खौरां मोननो हादों। मंगलदैयाव हाथियारनि फोरोंथाय होनाय जाथायखौ लोब्बा लानानै आरोबाव सासे सुबुंखौ हमदों। बे खेबाव राष्ट्रीय बजरंग दलनि सोद्रोमा राहुल छेत्रीखौ पुलिसा हमदों। शुक्रबारखालि हराव नुनमाटी पुलिसा राहुल छेत्रीखौ हमदों। बेनि उनावनो राहुल छेत्रीखौ मंगलदैयाव लांनाय जायो आरो हाथियारनि फोरोंथाय होनायनि बागै जेरा खालामो। मख'नो गोनांदि मंगलदैनि महर्षि बिद्या मन्दिरनि गेलेग्रा फोथाराव राष्ट्रीय बजरंग दलनि बानजायनायाव सानब्रैनि हाबाफारिजों आयेन बेरेखायै हाथियार गावनाय, लावथि सिबनाय, थुंग्रि सिबनाय आरो बोरला गावनाय बायदि फोरोंथाय होनाय जादोंमोन। बे फोरोंथाय मावबादानि सावगारि आरो भिडिअ'आ ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव गोसारनायनि उनावनो रायजोनाङै गोख्रों बिजाथाइ जायो आरो बेनि हेंथायै राहा लानो दाबि खालामनानै माखासे जायगायाव एजाहार होयो। बेनि उनावनो बे जाथायनि सायाव डिजिपि जिपि सिंआ नायबिजिरनो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनो बिथोन होयो। बेबायदियैनो बे जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ सासेनि उनाव सासे पुलिसा हमदों। क'क्राझार जिल्लानि सेसापानि ओनसोल मागुरमारियाव मब लिन्चिं एबा दोलोआरि गाग्लोबनानै दाय गैजायै 2 सुबुंखौ गोब्राबै जोखोम खालामदों। दाउलाबारि गामिनि मेथना ब्रह्म आरो सिम्बरगावनि मुक्तार आलीमोनखौ मोसौ सिखाव साजायनानै आथिं आखाइ खाख्रबनायनि उनाव जोबोद इनायै बुग्लिदों आरो गोब्राब जोखोम खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बृहस्पतिबारखालि मेथना ब्रह्मआ गावनि मासे मोसौखौ सिम्बरगाव गामिनि मुक्तार आलीनो फानहरदोंमोन आरो ससे लामा मोसौखौ होनानै हरदोंमोन। बे समावनो मागुरमारियाव मरेल पुलिस रजत मण्डल, कौशिक मण्डल, प्रणब बराय आरो दशरथ रायमोना बिसोर 2खौ मोसौ सिखाव साजायनानै गाज्रि गाग्लोबदों आरो बिसोर 2खौ गोब्राब जोखोम खालामदों। जायगानि गोबां सुबुङानो मिथिहोनाय बायदिब्ला बिसोर 4 मरेल पुलिसनि गेजेराव रजत मण्डल आरो कौशिक मण्डल मोना RSSनि सोद्रोमा। नाथाय बेबायदि आयेनखौ गावनि आखायाव लानानै दाय गैजायै सुबुंनि सायाव गाग्लोबनाया जोबोद सोंखारिजाथाव। बे इनाय अगेन हाबाखौ मावग्रा 4बो दायनिगिरिफोरखौ पुलिसा थाबैनो हमनांगौ होननानै क'क्राझार जिल्ला एबसु आरो एबिएमसुआ दाबि खालामदों। लोगोसेनो आयेन बायदियै गोख्रों साजा होनांगौ होननानै क'क्राझार जिल्ला खुंथायखौ खावलायदों। बिजेपि दोलोनि थाखाय आरोबाव मोनसे गाज्रि खौरां। कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीनि सायाव मानहानि केस जाबसिननानै गुजरातनि सुरत सेसन कर्टआ बोसोरनै जोबथेसालिनि साजा आरो 8 बोसोर मोनसेबो बिसायख'थियाव बिजाथि जानो हानाय नङा होननानै बिजिरसालिया होनायखौ गोजौसिन बिजिरसालिया नेवसिनानै राहुल गान्धीनि सायाव फोसावनाय दायखौ रेहाय होबाय। मानो होनोब्ला आथिखालाव राहुल गान्धीया केरालानि जाय लकसभा समष्टियाव लकसभा सोद्रोमा महरै फैदोंमोन, बै लकसभा समष्टिनि रायजो राजाया गोबां खहा जाहैनो हागौ आरो बिसोरनि आवाजआ संसदआव सौहैनाय नङा। बेनिखायनो राहुल गान्धीखौ लकसभा सोद्रोमा महरै गनायफिननांगौ होननानै गोजौसिन बिजिरसालिया लकसभाखौ बिथोन होदों आरो गुजरातनि सुरत सेसन कर्टनि बिथोनफोरखौ खारिज खालामदों। ओजोंहाय राहुल गान्धीनि हेंथायै मानहानि गसर होनाय गुजरातनि एमएलए पुर्णेश मान्डी आरो बिनि उकिल महेश जेठमालानीआ बे केसखौ आरोबाव लवार कर्टआव लांफिनबावगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। जाय समाव जम्मु काश्मीरनि आर्टिकल 370खौ बोखारनानै सोरखारा बोसोरब्रैयाव आगान होनायनि दल दामदोंमोन, बे समावनो शुक्रबारखालि खोला काश्मीरनि कुलगाम जिल्लानि हालन हाग्रामायाव थिउरियाजों इनकाउन्टार जानाय समाव इन्डियान आर्मिनि 3 जवाना मुंख्लं जादों। इन्डियान आर्मिनि सिनार डिभिजनआ फोरमायथिनाय बायदिब्ला संगालि सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनाव
थिउरियाफोरखौ हमनो इन्डियान आर्मिनि मोनसे हानजाया सार्च अपारेशन खालामदोंमोन। बे समावनो हालन हाग्रामायाव थिउरियाजों एनकाउन्टार जायो। आथिखालाव आर्मी आरो पुलिसा जयैनो बै ओनसोलखौ बेंखननानै कर्डन सार्च अपारेशन खालामगासिनो होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि सप्तासे सिगां थांनाय सनिबार खालि इन्डियान आर्मिनि जवान जावेद मोहम्मद वानीखौ थिउरियाफोरा कुलगाम जिल्लायाव लांखारदोंमोन आरो बिखौ बृहस्पतिबार खालि आर्मी आरो पुलिसा नागिरनानै मोनफिनदोंमोन। चिरां जिल्लानि बिजनीआव बिजनी बान्दोब गोजौसिन गेजेर फरायसालिनि हिराथि मायथाइ खुंनो थाखाय शुक्रबार खालि मोनसे खुंफुं आफाद दाजाबाय। बिजनी बान्दोब गोजौसिन गेजेर फरायसालिनि बारग' फरायसा डक्टर तरुण चन्द्र देवरायनि मासि दैदेननायाव जालांनाय बे खुंफुं आफाद दाजानाय मेलनि गेजेरजों बिजनी बान्दोब गोजौसिन गेजेर फरायसालिनि बारग' फरायसा पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिखौ खुंफुं आफादनि मासिगिरि आरो बिटिसिनि थिसनजानाय एमसिएलए प्रदीप कुमार बायनखौ लेङाइ मासिगिरि महरै सायख'नाय जायो। लोगोसेनो बिजनी बान्दोब गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं मणिकान्त बसुमतारीखौ लेंथुमगिरि महरै सायख'नानै लानाय जायो आरो बिजनी समष्टिनि एमएलए अजय कुमार रायखौ गाहाय बोसोनगिरि महरै लानाय जायो। बे खुंफुं आफाद दानाय हाबाफारियाव बिजनी समष्टिनि बारग' एमएलए फारियै कमल सिंह नार्जारी, रमिय ब्रह्म, कमल कुमार ब्रह्म, बिएसनि बारग' इएम बलराम ब्रह्म, बिजनी बान्दोब गोजौसिन गेजेर फरायसालिनि बारग' गोरायुं अरुण बसुमतारी आरो गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। जोबनायाव बिजनी बान्दोब गोजौसिन गेजेर फरायसालिनि बारग' फरायसा शैलेन दासआ साबायखर बावनानै मेलखौ फोजोबो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।